ক'ত যাব ক'ত যাব পানীটাতো খুব এই যে মাটি খাই আছে না এগুলা বহুত মাটি খাইছে এই মাটিটা কিমান দূৰ আছিলে ইয়াতে এইগিলা না सब माथि আছিল लोगोफोर माने बिराद गोबां ओरै हायानो गोजामोन होनदों नैबे ब्रादारा ओमफ्राय दायो बेवहाय जोङो फैदों आरो बैयाव नैबे ट्रेक्टरजों नावखौहाय ट्रेक्टरजों बोखोगासिनो आरो ओरैबायदि दुखुनांथाव जाबाय ओरैजाय नै आरो ओरैजाय बेनो मेन लामामोन आरोना नै ओमफ्राय नै जों ज'यै फंबायमोनबो जों फंबायमोन ज' ओरै गुरिजों बारनो नागिरदोंमोन ओमफ्राय नैबे ब्रादारमोनाबो नायफैदों होनदों बैयावहाय हा दं होनदोंमोन दा ब्रादारमोना थांसिगोन आरो ओरैजाय ओमफ्राय नै बाइकआबो आंनाबो बैयाव दोनदों होननाय बाइकआ दा बिथांमोना थांनायसै आरोना ओरैजाय नै लादो ক'ত যাব ভাই ক'ত যাব গাই গৰু খাবার আছে ভাত খাইছো কি সবজি খাইলে যাই আরো ঠিক আছে लोगोफोर दुखुनांथाव नै बेनोमोन आरो लामाया ओमफ्राय ओरैजाय बिराद बारखोजोबदों आरोना ओरैनो फंबायमोन आरो थांबाय ओरैजाय नायनानै ला बे सेस बस्थि गोजामोन आरो बै सिङाव बस्थिया एकदम हायाखौ जालांजोब्बाय आरोना नायनानै ला आरो बै नावखौहाय बे जाहैबाय बे दै लामा जाहैबाय आमगुरिनि एसे सोनाबहा फैनानै नांगोल बाहाना एकदमबारे ओरैजाय नै आरो जोंने भाई फैगासिनो दङ ओरैजाय बे मेन लामा आरोना नोंथांमोना नायनानै ला আমার পার্টনার আহিলে হয়েছে ক'ত গেছে পার্টনার ইয়াতে না মই এই নদী চাবার আহিছে একদমবারে সব মাটি খাইয়া দিছে যে যাওয়া বছরত এইখিনি আছিল এখন খাইতে খাইতে একদম মেলা খাইছে আৰু এইখানে উল্টা খুন্দা হবার খাইছে লৈছে যে ইয়াতে মই উগুৰি যাবার আহিছো কেনেকুৱা পাৰ কৰিব গাড়ী লৈ ভালো আছে না খালে আৰু মৰানো নাই नायनानै ला लोगोफोर नै गोगोम हाया ओरैबायदि मोजांमोन आरोना ओरैबो खुरबाय ओमफ्राय ओरैबो खुरबाय बेसेबांबा गोजानाव सिखावहैनाय नावा बैयावसो नैबे दैखौ बारग्रोनानैसो मोनो आरो दा आङो उगुरियाव थांनो होननानै फैदोंमोन ओमफ्राय दायो आङो थांथ'नाय जानाय नंला बेनो दैया बिराद गिदिर बेनो जानजिसेनि फ्राम बारनांगौ बेयावलाय बोरैथो बाइक लांजानो ओमफ्राय दा नै बेफोरबायदि जरा लाजोब्बाय आरो नै एकदमबारे नै बे उल्था खुन्दा जाबाय आरो ओरैसो मावलांसिगोन इयो ओरै बस्थिजोंसो थांसिगोन आरो इयो बे अखा हाबाय थायोबा माबा मोनसे केपासिटि बानायाबा बियो बस्थिजोंसो थांनाय जासिगोन आरो एकदम ओरैसो बै गय बागाना नै बै गय बागाना बेजों थांनो सेस्था लादों आरोना इयो नै नायनानै ला लोगोफोर ओरैबायदि उल्था खुन्दा दुखुनांथाव La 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 दुखुनांथाव जाबाय बे हाया खुरखाबाय नायदोनो खुरखालांबाय बे दैया नस्थ' खालामजोब्बाय दुखुनांथाव लोगोफोर नोंथांमोना नायनानै लादो बे दै खुरखानायफोरखौ ओरैबायदि दुखुनांथाव लोगोफोर दा बिराद दुखुनांथाव नै बेयावहाय औवानि दालां दंमोन दा बै ट्रेक्टरा दै गेजेरावसो दं हनै बै ट्रेक्टरा दै गेजेराव लेप नै जिबौआ नै एम्बु जादों नै एम्बु जादों आरो बे जिबौआ ओरैजाय फैदोंमोन दायो मेन लामा नै बेनोमोन आरो बेखौबो खुरखाबाय मेन लामा ओंखारग्रा बेनोमोन नै
जोबोद दुखुनांथाव आरो बैजोंबो सौसनबाय आरो नै बे सेर सेर गामि गोजाजोबमोन दै लोगोफोर बेयो गामि गोजाजोबमोन दा बैजों सौनानै ओरै सौफैबावबाय नै दा एकदमबारे नैबेनो मेन लामामोन दा नैबेवहाय अट'बो गंनै दं बे अट' गंनैनि मानसिफ्रा ओरै बारलांखो ना माखोथाय बेखौ आं बुंनो रोंला ओमफ्राय दा नैबेवहाय माखासे गंनै गंथाम बाइक दङ बेयो सेंग्राफोर दङ बैजों बै दहाय बारनाया आरोना ओमफ्राय दा बेनो ओरैजाय थांगौमोन आं दुखुनांथाव लोगोफोर ओरैबायदि दा बैजों बारनो सानदोंमोन आरो ओमफ्राय बारनोथ' जानाय नंला बैजों जैफुदै बैजों बे मुस्लिम बस्तिजों ओरै बारग्रा ओरैबो दङ ओमफ्राय हरैबो बेबायदिनो दै मोनसे दं होननानै बुंदों ओमफ्राय दा बारनो हाबालाय हबोनोमोन आरो हनै दुखुनांथाव बे दैजोंहाय बारनो हानाय नंला नै नायनानै लादो खुरख्लाबजोबखाबाय आरो ओरैहाय एकदमबारे खुरजोबखाबाय दा बे बस्तियानो बैसिममोन हनै बै ट्रेक्टर दोननायसिममोन आरो एकदम थिं खेबा खेबि खुरिलया एसे एसे बायद' गैला ओमफ्राय दा ओरैजाय जाजोबबाय दैया आरो बायद'आ नै खरफोरानिसो बायद' खुरि नदीर ना ओरैजाय जागासिनो आरो ब्रादारा हनै थिं लाबोगासिनो दं दा थिंखौ मैनिफ्राय लाबोदों आं मिथिनानै लागोन आरोना एकदमबारे ब्रादार खरफोरानिसो थिंखौ itu mohon Mohola? Oh, এখানে মহলা আছে না? কি মাটিটা খাইছে নাকি পানি? saya আছে ও এখানে বালিকা আইছিল ও আচ্ছা দে আরো আছে নাকি? আর আছে বাস কিবা কিবি ও আচ্ছা দে